खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 6 आगस्ट 2023 बाराय जेबो रबिबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। वेस्ट बेंगलनि हुगली जिल्लानि सिङाव थानाय सिंगुर रतनपुर गामियाव जाबोर गारग्रा नालाखौ साफा खालामबाय थानाय समावनो गाज्रि गेस मोनामनानै हां लानो हायै जानानै सानै गथ'फोरा जिउ गोमादों। थैनाय गथ'फोरनि मुङा जाबाय गणेश मुन्ना आरो सुब्रता दास। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय मालिगाव लुफुंजाबाय थानाय फ्लाइअभारखौ बे दाननि एबा आगस्ट दाननि 2 खालार खालि बेखेवनाय जागोन होननानै आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंथिदों। क'क्राझारनि सेन्ट पिटार एन्ड पल कलेजनि 10 थाखोआव फरायबाय थानाय फरायसा गथ'खौ बा फरायसाखौ देथारनानै मेगन एक्ल'दों आरो खर'खौबो बुख्रुबदों। बुथारजानाय फरायसानि मुङा जाबाय सानसोरां नार्जारी, चिरां डिस्ट्रिक्टनि थागिबि। नाथाय सानसोरां नार्जारीखौ गावनि लोगोफ्रानो मानो बुथारखो बेखौ दासिमाव रोखा खालामथ'नाय जायाखै आरो बे जाथायखौ सानसोरांनि न'खरनि मानसिफोरा बुथारनाय जाथायसो होननानै रोखा बुंथिदों। आयै फिसा हौवा आफा सना थैबाय, बुथारहैबाय, मेगन थाइसे एक्ल'बाय, आखाइ देफायबाय, आसि देफ्रुबाय, खर' देफ्रुबाय बाबु। हाबाब साराय सारिथायावनो 3थायाव ओंखारलांदोंनो, साराय सारिथायाव वार्डेननो खोन्थाफैदोंमोननो, सासे लोगोआ खोन्थाफैदोंनो फादारनो बिदि सोराङा दैयाव बाज्रुमबाय होननानै थगायफैदोंनो गौरां दैयाव होननानै। ओमफ्राय दाना नागिराखै, पुलिसफोरनोसो केस होना दोनजोब्बाय। ओमफ्राय दाना होनबाय 12थायावसो जोंनो खोन्थाहरबाय। हराव लगे लगे फैबाय जोङो, पुलिस बेंनानै दोनजोब्बाय फादारा गावखौ बुथारफैजानो गिनानै। ओमफ्राय आं खुलुमबाय, जोङो मानसिखौ देखायदो, जों नायनायसै दैखौल' होननानै। होमब्लाबो बियो जोंखौ पुलिसफोरखौ बेंहोनानै दोननानै दैयाव थांहोआखै। बिदाया खारखोमानानै ओरै ज' मानसिफ्रा नायबाय, होमबानो बुथारनायनिसो नुहैबाय। हाबाब फादारा थगायदों। 7 जन दङ फासिया। चिरां सोरां सानसोरां बेखौ सोर मावदों माने 7 जन दङ बावजोबनानै दोनखादों। आयै स्टुडेन्टफ्रानो जों बेखौ मानि थाखाय मावो माने फिसालाया खोन्थाखादों दाख्लैयो आंनि सिगाङाव। आंखौ प्रिन्सिपाला थिखोना अनो, हिर' नाम दोनदों। ओमफ्राय सासे सानैया बेखौ मेगन सायो, लोगोफ्रालाय मोजां गोजा होनदों। आयै आं मिथिला बेनिफ्राय मानो खोन्थाफैगारो आरो बुंदों फादारा नागिराखै असयथ' बे मानि थाखाय नागिराखै जों बेखौनो बिनाव न्याय बिदों। बे स्कुलखौ खुलिनो मोनला बियो। आयै खुलिनो मोनला। न्याय बिसारनांगौ जोङो। बे स्कुलनि फादारानो थैबायबा थैबाय, थैयाखैबा थैयाखै। साराय सारिथायाव खोन्थाफैबाय वार्डेनानो, जौ लायना होग्रायाबो दङनो, नोंसालाया जौखौ लोङाखै होननानै ओरै आखाइ खोन्थालांदों। हाबाब ओरैनो हमनानै बुथारहैबाय। जौखौ नोंसिना लोङाखै होनदों, जोंना मालाबाबो जौ लोङा, रावबो खोन्थानो रोङा, हमनानै दङाबा लोङा। हाबा आखाइ आथिं बुख्रुबहैजोबबायनो आयै फिसालाय। हाबाब आयै सबआव दङ 7 जन दं बुख्रुबग्राफ्रा। आयै जोंमोन आङो 2था 10आवसो रायज्लायहरदोंमोन फिसालाजों। ओमफ्राय बिनि उनावहाय 10थायाव रायज्लायहरदोंमोन। ओमफ्राय फना दैयाखिसै फादारा। उनाव हरफिनबाय, आं बुंबाय प्लिज फादार आंनि फिसालानो फन हैदो, आं रायज्लायनायसै अननानै प्लिज हैदो होनबाय। बिनि उनावबो फादारा फनखौ होनो हाया होननानै बुंबाय, बेनोथ' होथ'नो हानाय नङा होननानै। फिफाजों रायज्लायबाय, ओमफ्राय गैया होनबाय। 4थायावनो खोन्थाफैदोंनो, साराय 4थायावनो। होमब्ला 7थासिम 6थासिम सान थायो, मानो आंनि फिसाखौ लायनो हायाखै फादारा? फादारा मानि थाखाय बिदि खालामदों होननानै फादारा मानि थाखाय बिदि खालामदोंला फादारा सिरि थायो। थानो हागौ फादारा बै बुथारग्राफोरखौ बासायनो हागौ। आंनि फिसाया आखाइ देख्रुबनायनिनो मेगन थाइसे गैयानो। आंनि फिसाया मेगन दङ, आंनि फिसानि फटक दं नाय, आंनि फिसाया मेगन दङ। आंनि फिसाया ओरैबायदि मोजां हेन्डसाम। कलेजावबो बुङोनो लोगोफ्रा नोंनो साबसिनलै, नोंनो हिर'सिन, नोंखौ साबसिन नुयो होनोनो। ओमफ्राय प्रिन्सिपालाबो अयथासार अनोनो आंनि फिसाखौ। ओमफ्राय ओरै होनोनो नोंनि गार्जेना हनैलाय फैबाय, नोंनि गार्जेना फैबाय होनोनो। आंखौ बुंबाय मामि आंखौ इनसाल्ट खालामो लोगोफ्रा, नोंनि गार्जेना फैबाय होननानै बुङो होनना बुंबाय। मेगन सादों आंनि फिसाखौ, मेगन सानानैसो थादों। मेगन दङ आंनि फिसाया, आथिं दङ आंनि फिसाया, आखाइ देख्रुबनाय नङा आंनि फिसाया।
आयै आंनि फिसाखौ मानो बिदि दोनखो माबा मोनसे ट्रिस दङ आंनि फिसाखौ हिंसा जानानै सिथारदों आंनि फिसाया बुंदोंमोन आं बे गथ'फोरखौ आंनि फिसाखौ सिथारनायखौ जिउ जोबजासिम जेलाव थैनायखौबो आं लुबैया फासिखौबो लुबैया जिउ जोबजासिम जेलाव आंनि फिसानि लाइफआ बरबाद बिसोरबो बरबाद बिसोरनि बिमानि बिखा दङला आंबो बिखा दङ आंनिबो फिसा गैया लाइ लथर आंहा साय सम्पति दङ सोर जाबावनाय नार्सारि LKG आं फोरोंबोबाय बिसोरखौ आंनि थाखाय हगारनो मोना फादारा हगारनो मोना। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जै बर' हारिनि।